speechless बे नुथायखौ नुनानै आरो आंहा बुंनांगौ एख' गैला फैलायबाय दिनै खैलाखौनोसो दंबायो एक्टरा इउटुबारा जावलिया इउटुबारा दा नै थफसि गानबाय ओमफ्राय गरिबनि फिसाथ' गुदुं सिङाव हाबनांगौ जायो फैसा थाखानि थाखायनो नङा होमबा मावनाङाबाबो मावनांगौ जायो उफाय गैया थाखा फैसानि थाखायनो लोगोफोर मावनांगौ जायो गावनि आथिङाव गसंनानै संसार जाहोनो हायाब्ला उन्दुनो हानाय नङा खुलुमबाय हेल' एसबि ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय माखासे गोजाम गारायखौहाय बुरखांफिननानै होनो लुबैदों आङो जिहेतु जाय बिथांमोननि फारसे बै गारायखौहाय बुरखांनानै होनो नागिरदों बिथांमोना बायद्धता खालामदों दिनै बे गारायखौहाय फिन खनसे बावलांबाय थायो नालाय जोंनि रायजो राजाफोराबो बेनिखायनो गेजेर गेजेर सम सम बेफोरबायदि बुरखांफ्लेबाय थायाब्ला जानाय नङा जिहेतु दैदेनगिरि बिथांमोनाबो माखासे खोथाफोरखौहाय बुरखांबाय थायो दिनै आङो सासे इउटुबार उन्दै गथ' सासे सेंग्रासा ओरैबायदि एक्साइटेड जि खामानि मावदों जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया बिथाङा गोसो होथाबनानै मावदों गावनि जिउनि राहा जेरैखि जाया दिहुननानै सोलिगासिनो दङ नाथाय आंनि पइन्टआ नैबेयावसो दिनै मानो बेबायदि मावनो गोनां जादों दिनै बिटिआर दिनै सुक्ति जाफैबाय थामथि सुक्ति जाफैबाय मोनसे ओरैबायदि सुक्ति जाय सुक्तिनि थाखाय थै थां रायजो राजाफ्रा नांथाबनानै दिनै बे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सुक्तिया जाफैदों दिनै बिथाङा बुंदोंमोन गावनि आथिङाव गसंनानै संसार जाहोनो हायागौमानि बिथाङा उन्दुनो हानाय नङा होननानै आङो जेब्लायसिम बै बर' बिमाफोरखौ बै बर' फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया जों उन्दुनो हानाय नङा बिथाङा माखासे एग्जाम्पल होदोंमोन गावनि उन्दै समनि जारिमिनखौ खोन्थादोंमोन थोरिनि न'आव बिथांनि उन्दै समा बारलांदोंमोननो खैला खनियाव खैला जावहैनानै बिथाङा गावनि फरायनायखौ खालामलांदोंमोन बिथाङा बुंदोंमोन दिनै सोरबा बर' बिमा मैगं फाननानै जादों बायदि बायदि देश बिदेशाव थांनानै दिनै हाजिरा खामला मावनानै जागासिनो दं बेफोरनि थाखाय बेबस्था खालामनानै होगोन होननानै बुंदोंमोन आरो जाय होआखै बेनि फारसे बिथाङा सोंखारिदोंमोन दिनै सोरबा फासि नांनो थांगासिनो दङ थैनोसै दिनै जोबथेसालियाव थायै थायै दिनै जिउ जोबजासिम दिनै जोबथेसालियाव थानानै थैनोसै बिनि फारसे मा खालामनांगौ रायजोफोर होननानै बिथाङा सोंदोंमोन अब्ला आं दिनै बिथांखौ बुंनो सानो नोंथांखौ दिनै जों मा खालामनांगौ भिडिअ आवगायलांनायनि सिगां बे इउटुबारखौ नायग्रो बिथाङा माबायदि खामानि मावगासिनो दङ गरिबनि फिसाथ' गुदुं सिङाव हाबनांगौ जायो फैसा थाखानि थाखायनो नङा होमबा मावनाङाबाबो मावनांगौ जायो उफाय गैया थाखा फैसानि थाखायनो लोगोफोर मावनांगौ जायो दा गस्ला गानबाय दा लोगोफोर नायलांदो आं देखायलांगासिनो सिङाव माबायदि खामानि मावहैयो जोङो अन्थाइखौ माबायदि बुरहैयो बेखौ देखायलांगासिनो आं लासै लासैनो नोंथांमोना मोजां नायलांदो दा मेघालयआव खामानि मावफैदों आं नै बेबो आसला माबा लाबाय गन लाबाय अन्थाइ थुखानो जों दाउ दं नै एकस' 60 फुट गोजौ आरो बेयाव नाया दन्दर खैला फुनिसो नाया खैला फुनिसो दा ओइलाय नै लोगोफोर नुबाय दा नै दे गोलैयो आरो माथो मानसिया गैया नै दङ आसला गिदिर सोबखासाव मोनबाय दसे मोनबाय जेबो माबा गोजान मोना 160 फुट दन्दर आरो बियो खैला मोननो थाखाय जावनांगौ नै रं नै नुखाया आरो नुसखाया आसला गायसोरबा लाना दंलाबायो
माथो हा माथो गुदुं मोनफैया दा जोङो बेयावनो आरो खैलाखौ दंबायो आरो खैलाखौ जावो नै सम बे दा जोङो 160 फुट गाहायाव दंफैयो आरो बाक्सु बुंनांगौ आरो बे अन्थाइ साफा हरो ओरैबायदि रिस्क गावनि जिबनखौहाय रिक्सआव दोननानैब्लाबो जि बिथांनि गोसोआवहाय एसेबो मैला गैया बिथाङा जे गोसो खुसि जानानै जे खामानि मावगासिनो दङ जिहेतु बिथांनाव बेलेग अपसनाबो गैखाया बिथाङा बे भिडिअखौहाय प्रमोट खालामनो खोन्थायाखै बा बिथांखौ आङो सिनायो बेबायदिबो नङा आङो बोरैबा स्क्रल खालामनायावहाय बे थासारिखौ नुनानै दिनै बे भिडिअखौ बानायनो होननानै सानदों सोरनि फारसे आं बुंनो नागिरदों नोंथांमोना अलरेडि मिथिबाय जानांगौ नोंथांमोना नायदो बेनि उनाव माखासे भिडिअआव सावरायनो दंबावो खैला हाजोआव खैला जावनानै एडमिसन लानानै फरायनाय थुरि नारानि न'आव उन्दै बैसोखौ हगार हरदों लेखा फरायनो समाव बिफाया जौ लोंना फैनानै लेखाखौ गार' जानाय स्पिचलेस बे नुथायखौ नुनानै आरो आंहा बुंनांगौ एख' गैला नोंथांमोननो खोनासंहोनांगौ एख' गैला गोलाव सम नोंथांमोना खोनाबाय गोलाव सम नोंथांमोना नुबाय सोर मा बुंनायमोन सोर मा बुङाखैमोन बे 17 बोसोरा जुदि दायनिगिरि बिथाङा सोंखारिबाय दिनै बे 17 बोसोरनि सोलाय बिथांखौ जे रायजो राजाफोरा बे बाथ्राखौनो खोनानानै नोंथांखौ दिनै गादियाव जौहोदोंमोन नङा रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना सोंदो प्रमोदनाव बड'लेण्ड स्टेट आलादा रायजो दानायनि क्राइटेरिया गैयामोनबा मा खालामनांगौ होननानै सोंदोंमोन ना थैजासे जेल जानो थांगासिनो दङ फासि जानो थांगासिनो दङ बर' आइ आफा रायजो राजाया बेखौ नुनानै खौसे जानानै ओंखारदों बेबायदि समाव सोरबा सासेया मैयासिम रिभलिउसन खालामनानै दिनै जुदि बुङोबा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर बेखौ बुंनायनि दाय जादों दा बिथांनाव सोंदो दिनै बिथांमोना बुंदों बर्तमाननि समाव क्राइटेरिया गैयानो नाथाय बिटिआरआबो खम नङा बिटिआरआथ' मुङानो बेसेबांबा गिदिरखा होननानै बिथाङा फोरमायबाय दिनै बिथांनाव सोंदो बेसेबां कम्पानियावहाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ एंगेज खालामहोखो साबैसे दिनै बाहेरायावहाय खामानि मावनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला दिनै जायगायाव लाखिनो हाखो बिथांनाव सोंदो दिनै साबैसो बिथांनि बायदि जे उन्दै समखौ थोरि न'आव बारग'होदोंमोन बिथांमोननि जिउआव दिनै माबाफोर चेन्ज फैबायना बै खैला खनियाव खैला जावहैनो थांनाया दिनै खम जाबायना बिथांनाव सोंदो दिनै बर' बिमा मैगं फाननानै जानाया खम जाबायना